जय हिन्द लोगोफोर जाय जाय आसाम पुलिसावहाय पास जादोंमोन सोर सोर मा मा खरस खालामखो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। गिबियावनो आङो मा खरस खालामखो आं दिनै नोंथांमोननो बेखौ देखायगोन। नोंथांमोना नायबानो जाबाय आं मा बायखो। नोंथांमोनाबो मा बायखो फोरमायहरदो। मानो होननानै बुङोबा जोंना ट्रेनिंआ जासिगोन, एपइन्टमेन्ट लेटारा दा बावैसोनो जोङो मोननो थांगासिनो दङ। बिनिखायनो जाय जाय दासिमबो खरस खालामाखै लासै लासै खरस खालामदो। डिसेम्बरहालागै जाहैगोन आरोखि ट्रेनिंआ, बिनिखायनो बायना लादो बयबो। दा आङो मा बायखो, बेसेबां दाम लाखो आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दं। नायलांबानो नै बेनो जाहैबाय आंनि बायनाय जिनिसा। नै मा दं नायदो। आङो DM सु बायनाय मोनसे, बे जाहैबाय 600 थाखा। ओमफ्राय नै सेगानि मोनसे खाखि खालारनि बायदों आङो। बे सोलिगोन ना सोलिया मिथिला, जिखुनु लाबाय आं बेखौ बाहाल मोनदो। बे जाहैबाय 600 थाखा। ओमफ्राय नै हेंगार लाबाय आं मोननै, अनलाइनाव बिहरदां। क्लिप लाबाय आं नै फोराननायाव खेबनो बिरखारिनि। सेभिं बक्स लाबाय आं नै, बेयावहाय गासिबो दंजोबखायो आरो। बेखौ गासै 600 थाखानि बायनाय जाहैबाय। बावनो दारि हग्रा रेजर गासिबो दंजोबो आरोना। सेन टेन जा दं, दारि हनाय मोखांनि मा नांगौ बेयाव दंजोबो आरो। साबुन थाबुन बेयावनो लाबाय आङो। आरो नै आंना मोनसे दंबावो सेभिं बक्सआ। दा बे मोननैनि गेजेराव जिखुनु मोनसेखौ लाना थांगोन आङो। ओमफ्राय नैबे जाहैबाय दै फुदुंग्रा। गोजां बोथोर नालाय दै फुदुंनोथ' नांगोन ना। आरो दैयाबा माबायदिथ' बुंनो हाला, ओंखायनो दैखौ फुदुंना लोंनांगोन, ओंखायनो बेखौ लाबाय। नैबे जाहैबाय गस्ला गेन्दि। गस्ला गेन्दिखौ मोनथामल' बायदों आं दाबो, दाबाव मोनसेल' दं नै। ओमफ्राय नै वाइट टि सार्ट, बे मोननै बायबाय आङो। मोनसेयाव 250 थाखा लायो बेयो, बाव 500 थाखा थांबाय आरोखि। ओमफ्राय नै बेडशिट, नै बेडशिटआ आंना 300 थाखा लादों। ओमफ्राय नैबेथ' रेनकट, बेखौ लाङाबाबो जागोन, होमबाबो आंनाव रेनकटआ दंखायो आरोना बेयो। ओमफ्राय नैबे जाहैबाय आन्डारपेन्टखौ मोनब्रै बायदों आङो, बाव मोननै दङ दा। ओमफ्रायहाय लाबाय आं नै नाइफ लादों आङो। बेखौ मालाबा नांगौ जायो आरो, ओंखायनो लाबाय आङो। टर्स लाबाय आं नै मोनसे। ओमफ्राय नै खेमसि लाबाय आङो। ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय मुजिया, नै बाव मोननै, बाव मोनथाम दं आरोना। नैबे सोलिगोन ना सोलिया मिथिया आं। नै अनलाइनाव बिहरनाया पुलिस लिरनाय गोनाङासो फैदों। आं प्लेनखौ बिहरबाय आङो, दाना पुलिस लिरनाय गोनाङासो फैबाय। दा सोलिगोन ना सोलिलाथाय, ओंखायनो बाहाल मोनदों बेखौ मोननै लाफिनबाय आं नै बेवहाय। बे मोनसेयाव 60 थाखा खरि लादों आरोना। बेबो मोनसेयाव 60 थाखा खरि लानायमोन, बेबो एखेयानो दामा बिसोरो। नै टावेल लाबाय आङो। ओमफ्राय नै आंना स्लिपिं बेगआ बेनो गिदिरथार, लाखाबाय आरोना आङो नै। दा स्लिपिं बेगआ नोंसोर मा कुवालिटिनिखौ लायो नायनानै लाबानो जाबाय। नै आंना बेखौ आरोना, बेयो मोजां आंना। दा नोंथांमोनाबो माबायदि कुवालिटिनिखौ लानो नायनानै लाबानो जाबाय, गावबागाव बाजेटखौ नायनानै आरोना। नै आंना बेखिनियानो। बायनांगौ दंबावो। पेन्ट सुबाय आङो, हाफ पेन्ट गांनै, ओमफ्रायहाय हवाइट हाफ पेन्ट गांसे आरोना। दा बेखौ आंना मोनथ'वाखै दाबो। दा जेब्ला मोनो अब्ला आं नोंथांमोननो भिडिअ खालामनानै देखायगोन। दा नै बेखिनियानो आंनिया। ओमफ्राय बेगआथ' बायखाबाय, बेगखौहाय उनाव देखायसिगोन आङो। दा बेगाव बायदिसिना सोनानै दं, ओंखायनो हानथ'वासै आङो। दा नै बेखिनियानो। बे जाहैबाय DM सु। नै वाइट सुखौ दाबो बायाखै आङो, वाइट सु बायनांगौ दंबावो।